चिरांनि भारत भुटान सिमना लाइमुथि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि थाखाय गंसे दालांखौ बेखेवबाय। गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो हान्थामेला खालामनायाव गोब्राब जेंनाजों भुगिबोनांनाय चिरां जिल्लानि रुनिखाता हालामनि लाइमुथि ओनसोलाव दर 25 गामिनि रायजो राजाफोरा दालां गैयैनि जाहोनाव दैज्लां बोथोराव बाना जायोब्ला थालिर बिफांनि दिङाजों बारनो गोनां जायोमोन सामफुर दैसाखौ गंसे मोजां दालां गैयैनि थाखाय। नाथाय बे जेंनाया दिनैनिफ्राय जोबनानै थांबायखौनो बुंजायो, मानोना आथिखालनि UPPL, BJP आरो GSP जुथायै BTC सरकार दानायनि उननिफ्राय बिसायख'थियाव रादाय होनाय बायदिनो लाइमुथिनि सामफुर दैसायाव गंसे दालांखौ लुफुंनानै होयो जायगानि EM रनजित बसुमतारिया। बे दालांखौ बेखेवना होयो BTC हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि आरो 36 नं सिडली बिधान सभा बियाबनि MLA जयन्त बसुमतारिनि नुजाथियाव। हामबाय होनदों नोंथांमोना बे टाइमाव फैनानै जोंनि दिनैनि जा दलं अपेनिं खालामनायनि हाबाफारिखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय। थांनाय दान मोनथामनि सिगां बिथां जोंनि BTRनि चिफ मानव गेदेर प्रमद बर'नि बिथोन बायदियै आं जोंनि बे हालामनि जाय थांनाय 17 बोसोर बे दैयाव दालां गैयैनि थाखाय खस्थ' भुगिनानै दङमोन, बेखौ मावफुंनायनि थाखाय 2 लाख हरनाय जादोंमोन आरो रायजो राजाफ्रा खांदेरनानै बे दान मोनथामनि गेजेरावनो बे दालांखौ दिहुननानै बानायनानै बिथांमोना दिहुनबाय आरो बेनिनो दिनै अपेनिं खालामनाय सानमोन एबा दिनै अपेनिं खालामदोंमोन। रायजो राजाफ्रा बेनि गेजेरजों गोबां बिजनेस, हान्थामेला, फरायसा फरायसुलिनि थांलाय फैलाय गोरलैयै जानानै फैबाय होननानै बयबो खुसि जादों आरो आंबो बिसेसखि खुसि जादों बे रायजो राजानो, बे हालामनि रायजो राजानो बेखिनि सहायखौ जों BTRनि जानानै होनो हानायनि थाखाय। बावैसोनि गेजेरावनो जोङो BTR सरकारा लेन्ड एडभाइजारि बर्डखौ दानाय जासिगोन। बे लेन्ड एडभाइजारि बर्डनि गेजेरजों हानि स्टेटासफोरखौ नायनानै बबे बबे हालामावहाय FRC फरेस्ट राइट कमिटिनि गेजेरजों जोङो फरेस्ट भिलेजाव सोसननो गोनां दं, बेफोरखौ गासैखौबो सावरायनानै समाधान खालामनो थाखाय जों थिरांथा लाबाय। गतिके जाय मानसिफ्रा स्पेसियेलि जोंनि ट्राइबेलफ्रा बर'फ्रा फरेस्ट एरियायाव दङ, बिथांमोननो माबोरै जों हा होनो हागोन फरेस्ट भिलेज खालामनानै, आरो जायफ्रा हा गैजाया, दै खुरखाजानाय बा गोबां जाय मानसिफोर दङ बा न'खरफोर दङ, बिथांमोननो जोङो बबे सरकारि हायाव हा होनाय जागोन बेफोरखौ जोङो स्टाडि खालामबाय दङ आरो बिनि सायावहाय जोङो दा जोंनि जा सार्कोल अफिसफोर SDC बिथांमोनखौ बा जोंनि DFO बिथांमोनखौ जोंनि BTC बिथाङा अर्डार होदों बावैसोनि गेजेराव बेफोरनि स्टेटासखौ नायनानै जमा होनो थाखाय। रिहेबिलिटेसना अलमस्ट क्लियार, नाथाय नैबे लकडाउननि थाखाय जोङो एसे टेकनिकेल प्रब्लेम जानानै दङ। बावैसोनो बे रिहेबिलिटेसन पेकेजआ जानानै फैगोन। केडारफोरनि नाम ओंखारैनिथ' जुक्ति गैया। प्रग्रेसिभनि गेजेराव बा आर ग्रुपनि गेजेराव एसे जायफ्रा उनाव हाबनाय, बे गभमेन्टनो लिस्ट होनायनि उनाव सोसननाय, बिथांमोननि गेजेराव एसे खेलिमेलि जानानै दङ। बेबो स्टेट लेभेलनिफ्राय माखासे पेकेज होनो थांगासिनो दङ, जाय पेकेजआ जोंनि बै हार्डक'र केडारफोरजों गोरोबनाय नङा, एसे डिफारेन्स जागोन, अब्लाबो गासैबो समस्याया समाधान जानो थांगासिनो। थासारि होननानैथ' जेबो बुंनांगौ गोनांथि गैया, मानोना बेखौ गोबां मानसिया इभेक्सन होननानै बुंनो नागिरो। इट्स नट ए इभेक्सन, इट्स ए इजेक्सन। रिकनस्ट्राक्सनखौनो इजेक्सन होननानै बुङो। जोंनि फरेस्ट लेन्ड, जाय फरेस्ट एरिया, बे फरेस्ट एरियायावहाय हाबनो मोनैनि थाखाय एस पार दा 2006 फरेस्ट डुवेलार एक्ट, बे एक्ट बायदियै जोंहा माखासे रेस्ट्रिक्सन दंखायो। ओमफ्राय माखासे एरियाखौ अलरेडि रायजो राजाफोरनो होखाबाय। होसेयावबो जोंनि माखासे माहाजोनफ्रा जानो गैयै जोंनि मानसिफोरनि सुबिदाखौ लानानै बिथांमोना हाजिरा होनानै हाग्रा दानै हाग्रा गेजेर गेजेर गय गायनो, खान्थाल गायनो, थाइजौ गायनो थाखाय खाबु नागिरगासिनो दङ। बेखौ खिन्थु जों होनाय जानाय नङा। दिनै मिडियानि गेजेरजों बुंनाय जाबाय, जाय जोंनि साख्रिआवलाफोर 60% BTRनि साख्रिआवलाफोर माहाजोनफ्रा दिनै हाग्रा दाननायाव जोंनि जानो गैयै मानसिफोरखौ थुलुंगा होदों। बिनि सायावहाय जोङो स्टाडि खालामनानै एक्सन लानाय जागोन। स्पेसियेलि देग्लाय रायजोफ्रा बिराद सांग्रां। आं धन्यबाद होदों जोंनि बाथौ धोरोमनि समाजारिफोरखौ। बे देग्लायनि बोसोराव इनभाइरनमेन्टेल डेआवहाय बाथौ समाजा बिराद मोजाङै
गाजा गोमजायै दंफां गायनानै समाज सिबिनो थाखाय आवगायबोदों बेखौ आं फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानानै वेलकाम बानायबाय। NIA होनायनि सायावहाय NIA गसर जाबसिनना होदों बिनि सायावहाय माबा खालामनो थाखाय बिसार खालामनो थाखाय मोनसे बिथिंजों नायबा बे पजिटिभलि थांगोन, मोनसे बिथिंजों नायबा बे नेगेटिभलिबो थांनो हागौ। बिनि थाखाय जों रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन जेन निर्दोषि मानसिफ्रा NIAनि लिस्टआवहाय हाबफानानै पानिशमेन्ट मोना बेखौ रायजोफ्रा सांग्रां जानानै जोङो मोजाङै आवगायलांनांगोन। खिन्थु हालामाव सान्थि गायसननायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थाखाय आवगायबोनांगोन। दा NLFBनि बाथ्राया एसे जोंनि थाखाय दुखुनांथाव, जाय बेसादखौ जानो नाङामोन बेखौ जाहोदों। अब्लाबो आंहा बेक्तिगत भाबै 100% फोथायनाय दङ बावैसोनो NLFBनि जा बिदा फंबायफोर दैदेनगिरिफोर हाग्रायाव थांनानै दङ बा साइडआव थानानै दङ बिथांमोना जोंजों फैनानै जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायबाय, नोंथांमोना हेल्प खालाम। NLFBनि दैदेनगिरिफोरखौ जोङो जोंनि गेजेराव सान्थि न'खर दानायनि थाखाय मावलांनो। दिनैहाय बे लाइमुथि ओनसोलाव थांनाय गोलाव सम बिथांमोनहा हान्था मेलानि जे राहा बे राहानिफ्राय जोबोरैनो बिथांमोनहा जानगाराव थानांदोंमोन। जे रुनिखाता दं खाथियाव मोनसे बाजार, बे बाजाराव थांनो थाखाय लोगोसेयैनो बे रुनिखाता हाइ स्कुलाव थांनो थाखाय बिनि फरायसाफ्रा दैज्लां सफैब्ला दैबाना जायोब्ला जोबोद मोनसे हालाय हाफाय जायोमोन। दैबाना टाइमाव दालांफ्रा औवानि दालांफ्रा बुखारलांजायोमोन, स्कुलाव थांनो मोनामोन। बेबायदि मोनसे थासारिजों थांनाय गोलाव समाव बिथांमोनहा बे दुर्जगआव गोग्लैनांदों। दिनैहाय बिटिआर सरकारनि बिथिंनिफ्राय मानगोनां बिथां EM रन्जित बसुमतारीनि नाजानाय आरो मददआव दिनैहाय मोनसे दंफांनि दालां बे लाइमुथिखौ कानेक्ट खालामनाय मोनसे दैनि सायाव बेखौ बानायनाय जाबाय आरो बेखौ दिनैहाय बेखेवनाय जाबाय। दा बेजों नैबे ओनसोलनि फरायसाफोरा फैबाय थानाय समाव दैबानाजों स्कुला बिथांमोनहा लस जानानै नंलिया। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेयाव प्रडाक्सन खालामनाय बायदिसिना आबाद, बे आबादखौ रुनिखाता बाजाराव लांनांगौबा दैज्लां बोथोराव बिथांमोनहा लांनो हायामोन, मैगं थाइगं लांनो हायामोन। लोमजाबा साजाब्ला बेमार आजार नों हस्पिटालाव लांनांगौबा बिथांमोनहा माने बाननानै लांनाय मोनसे थासारि, दैबानानि गेजेराव जोबोद मोनसे बेबायदि गिख्रंथाव मोनसे थासारिजों बिथांमोनहा थानांदोंमोन। दा बेनिखायनो दिनैनि नैबे दालां बेखेवनायनि गेजेरजों बे जेंनानिफ्राय बिथांमोनहा एसेब्लाबो दिनै आरायग' मोनबाय। बिनि अनगायैबो लाइमुथि ओनसोलाव गोबां हाबाफारि मावनांगौ दंबावो। बे जाहैबाय इलेक्ट्रिसिटिनि बेयाव दरखार दङ। बेयाव स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै। अदेबानि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना नैबे ओनसोलनि स्कुलफ्राबो हाबफानानै दङ। बे हयथ' गाबोन समफोर बे दफाखौ मावफुंनायनि गेजेरजों बे जागोन। बिनि अनगायैबो नोङो स्वच्छ भारतनि बाथ्रा दं। स्वच्छ भारतनि फायखानाखौ बे ओनसोलाव नुनो मोना गंसेबो। दा बेखौ बानायनांगौ दङ। दिनै PMGY न' दङ, मोननांगौ दङ। बे PMGY न'आ नैबे ओनसोलाव जायाखै। दा बेफोरनि माने सुबिदानिफ्राय बिथांमोनहा जानगाराव थानांनानै दङ। बेनि अनगायैबो दिनै नैबे डिजिटेल इन्डियानि बाथ्रा, जेरावबो कानेक्टिभिटि दिनै मबाइल टावार गैया, जायनि थाखाय बिथांमोना दिनैहाय COVID-19नि थाखाय स्कुलफ्रा बन्द' जाबाय, क्लासआ बन्द' जाबाय। दिनैहाय नोङो अनलाइन क्लास जादों आरो जों खोनादों दिनैहाय नोङो एगजामाबो दिनैहाय अनलाइनजों जागोननो। दा अनलाइनजों जागोनबा बे ओनसोलाव जुदि नोङो मबाइल टावार गैया, नेटवार्कआनो गैयाबा माबायदि क्लास खालामगोन, माबायदि फरिखा होगोन बा आनजाद होगोन, बे बिराद गिदिर मोनसे जेंना। दा बेफोर जेंनानिफ्राय दिनैहाय बे ओनसोलाव मावबावनांगौ गोबां दङ। दा नैबे ओनसोला जोबोद मैगं थाइगंजों जानाय मोनसे हा। बेयाव नोङो गय, थालिर बायदिसिना जोबोद माखासे आबादफ्रा बेयाव जानायनि मोनसे लामा आरो बिथांमोना दिनैहाय दिहुनगासिनोबो दङ। दा बेफोर गासैबो जिनिसफोरखौ इम्परटेन्स मोनसे गोनां जायगा, जाय जायगायाव नों कानेक्टिभिटिनि खोथा बे दिनै जायाखै। दा बेखौ दिनै आं सासे MLA हिसाबै दिनै बिटिआर सरकारनि गेजेरजों बा आसाम सरकारनि गेजेरजों बेफोर जेंनानिफ्राय नैबे ओनसोलखौ बोरैहाय उद्धार खालामनो हायो, बेखिनि नाजानाया जेब्लायबो थागोन आरो खोब खम समनि गेजेराव बेफोर जेंनानिफ्राय बिथांमोनखौ उद्धार खालामनो थाखाय नाजानाय जागोन।